मालाय गोजांनायाव दिसथाब नांगोल बुसिबाय थायोब्रा मस्तिनि मालाय एफा मोजां बिसिनायाव बाजाबाय थानाय आथिं थोंब्रै बिसिनायाव बाजाबाय थानायखौ दिसथाब खालामबाय थायो बे बिमा बोराय बिफा बोराया मस्तिनि मा आलु नांगोल बोबाय थानांगौ मालाय एफा मोजां बाजाबाय थानायाव गोजांनायफ्राव दिसथाबनो दिसथाब बुदला बुदलिबाय नै लांथियासोबाव या नै लांथियासोबाव गासिफोर दा आं सिखारबाय आरोना ओमफ्राय आलु नांगोल बोयनि बिमा बुरि बिफा बोराया एकदमबारे गाख्रायगासिनो दं आरोना लोगोफोर दायो आङो बोनोसै ओमफ्राय आं लांथियासो आरोना नै गोजां बोथोरबाबो ओमफ्राय आङो नांगोल बोनोसै आरोना सिखारबाय एकदम बिसिनायाव उन्दुबाय थाबाय नालाय रायजाखागोन आरोना नांगोल बोबाबो दिसथाब बहा बहा थाङोथाय आंथ' गायखाया आरोना नांगोल बोना होनोसै आं जुथायावबो मा हांना थायो मास्तिनि नायलांबाय था गाइसफोर आं नांगोल बोनो नागिरदों आरोना नै जोंहानि बारिया नै बेनो आरोना नै बे जोंहानि बारि जा एसे दङ बेयावनो मैगं गायना जायो आरोना लोगोफोर नै ओरै मैथा दङ नै सेस मोसौ बोरमा जाला जोब्बाय आरोना बै मैथा आरोना ओमफ्राय नैबेहाय एसे बोबाय आरो बेहाय गायबाय माखासे आलुखौ ओरै गायबाय ओमफ्राय नैबेहाय गायबावनो नागिरदों आरोना थुमलेर गायबावनो नागिरदों आलुखौ नुदोंना नुवाखिसै मिथिला आरोना नोंथांमोननो आङो खिन्थाबाय ओमफ्राय बोरै नांगाला नै बेनिफ्राय ओरै सा खोला सिदा बोनसै आरोना गन थुखाबाय नै बिजों ओरै सिदा बोनांगौ ओमफ्राय बेजों मा गायगोनथाय मिथिया आरोना आङो जिखुनु जाया बोना होनोसै आङो बोनायनि सिगां आङो ओरै स्केल बादि बोना लानोसै आरोना नै आं आथिंजों ओरै सिदा बोना लानोसै सिदा जायाखै मिथिला आरोना सिदा जिखुनु जाया बोबाय आरोना आङो नायलांबाय था लोगोफोर आं आलुनि नांगोल बोनो नागिरदों वाव नांगोल जिन्दाबादयै नांगोलजों आबाद मावो नांगोल जिन्दाबाद नै नांगोल जिन्दाबाद नै नांगोल जिन्दाबाद लोगोफोर नै नांगोल होबाय आरोना आखाइ थोंसे हमबाय आरोना मबाइलखौ ओमफ्राय नै आखाइ थोंसे बोबाय जागोन ना जाया मिथिला आरोना नांगोल जिन्दाबाद होनबाय आरोना नै दायो नांगोल जिन्दाबाद दे लोगोफोर नांगोल जिन्दाबाद होनबाय आं लोगोफोर आलु आया आलु गायखानायाव नै रज'बायमोन नामा ओमफ्राय मानोथो बे बोबावखो बेथाल नांगोलाय बेयावनो दोनखाबायबा नोंनो नांगोल दोनखाबायबा आं मा मिथिबावगौ दायो बेथालसो होमबालाय नै आलु रज'खानाय गाजा हरखानायावनो बोबाय आरोना आङो दायो नांगोलखौ सिदा दोनना होबाय नालाय जाबाय दायो नै लाइन मोनसे बोबाय आरोना बोलांबाय थानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय मबाइल हमग्रा गैया डिस्टार्ब जायो आरोना लांथिया खानाय जायला खानाय सिनजाहैनांगौ दायो बाजाराव लांदां जाथोंसै आरोना अब्ला आं नांगोल बोगोरनि र' आं मोनसे बोनो हायो बोनोसै एकदम रायजाबाय थायो सिखारागौ मानि नांगोल बैनि दावराव जाबाय थायो आरोना लोगोफोर अब्ला आं दसे दोनथ'नोसै ओमफ्राय दा आं बोखांबाय नोंथांमोननो दसे खिन्थानो नाजाबायसै आरोना लोगोफोर नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो फाइनालि लोगोफोर नै दायो आलु गायनो नांगोल बोनाया कमप्लिट बोखांबाय आरोना आङो नै नायना लाब्लानो जाबाय जोंहा नै दिनैसो गायनो नागिरदों आरोना दिनैसो नांगोल बोदों या लोगोफोर फाइनालि दायो आङो आलु गायनो नांगोल बोनाया कमप्लिट बोखांबाय आरोना लोगोफोर नै वाव दायो आङो ओरै कमप्लिट बोखांबाय ओमफ्राय जोंहा आलुआ माने बारा बुरजा नङा आरोना देग्लायनि गायनाया माने अनलि नैबे दानि गायगोना 6 फारला आरोना ओमफ्राय दाखालिहाय नैबेहाय गायबाय आरोना माखासे बेजों फारलासे गायनाय जाबाय आरो बेहा रज'बाय आरोना दायो दाख्लै गायनाया फारलानो ओमफ्राय दानि गायगोना फारलाबा हो दानि गोदाना
नों दाख्लै लाबोनाया लाबोनाय सय फारलासे लाबोखायो दंखायो 7 फारला गायगोन दायो गोदाना ओमफ्राय नैबेहाय गोजाम गायनाया सिगांनिया फारलानै गासै 9 फारला ए गासै 9 फारला आरोना लोगोफोर सिगांनिफ्राय फारलानै गायबाय आरोना लोगोफोर बे फारलानै गायबाय नै आं गोसोआव गैला फारलानै गायदोंनो आं फारलासेल' नंगासिनोमोन फारलानै गायबाय आरोना सिगाङाव आलु बादाम ना आलु बादाम गायबाय फारलानै ओमफ्राय दानि गायगोना 7 फारला दानि गायगोना 7 फारला आरोना लोगोफोर ओमफ्राय थांनाय बोसोरनि जोंहानि आलु गायनाया माने नै दाखालि आसिन मासावसो जोबदों आरोना बेबो जोबबावामोन आरोना लोगोफोर जाय न'खरनि मानसि खुरमाफोर लांबाय आरोना बिब'मोन लांलाबाय थाबाय आरोना जानो थाखाय एसे लांबाय आरोना बिब' सानै दंमोन नालाय लानानै थांबाय आरोना एसे ओमफ्राय नङाबाथ' जोंना बोसोरसे फरायनानै बारलायबावगौमोन आरोना नै दासिमबाबो जाजागौमोन आरोना लोगोफोर जोंहानि आलुआ दाख्लै आसिन मासावसो जोबदों आरोना ओमफ्राय दासो नै दिनैसो गायनो नागिरदों लोगोफोर दिनै खय थारिखमोनलाय लोगोफोर दिनै 20 तारिख आरोना लोगोफोर दिनैसो आलु गायनो नागिरदों आरोना लोगोफोर नोंथांमोना आंनि आयना बड' इउटुब चेनेलखौ जायफोरा दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामदो आरोना लाइक खालामदो कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरोना ओमफ्राय शेयार खालामनानै होस्लाजोबबानो जाबाय आरोना ओमफ्राय जोंहा दिनैसो आलु गायनो नागिरदों आरो ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना आंनि आलु गायनो नांगोल बोरायखौ माबायदि मोन्दों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहरब्ला जाबाय आरो ओमफ्राय नोंथांमोना आंनि आयना बड' इउटुब चेनेलखौ अरायसम सापर्ट खालामबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दिनै बेरे फुंजानि सिखारनांबाय आरोना लोगोफोर लांथियासो माने आङो एकदम सिखारद'वाखैमोन नालाय ओमफ्राय रायजाबाय आरो बिमा बुरि बिफा बोरायजों रायजाबाय थाबाय आरोना आलु बोनो नांगाल बोनो दावराव जाबाय थाबाय नालाय आंबो बिसोरनियाव खिफिग्लुंलायनाय गोथाव खिफिनानै उन्दुबाय थादों जादों नालाय आङो जि सिङाव आरामनो कम्बल सिङाव ब्लेंकेट सिङाव माबा माबि सिङाव उन्दुनाय जादोंमोन आरो आं लोगोफोर बिराद गोथाव उन्दुदोंमोन खिफिग्लुंलायनाय गोथाव खिफिनानै बेयावनो मालाय इसेबां मोजां आथिं थोंब्रैजों बाजाबाय थानाय समावनो फोजाबाय थाबाय दुपुइ सिखारनानै दायो नांगाल बोनांबाय आरोना लोगोफोर दायो आं कमप्लिट नांगालखौ बोखांबाय आरोना लोगोफोर नै नायना लादो ओमफ्राय दिनैनि आंनि ब्लग भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना आंनि आयना बड' इउटुब चेनेलखौ अरायसम सापर्ट खालामबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै जोंहानि मैगङा नै फोरला मैगं थायदों नै फोरला मैगं ओरैजाय फोरला मैगं ओमफ्राय खुमब्राबो थायबाय आरोना बाय बाय लोगोफोर बेखिनियावनो आंनि दिनैनि ब्लग भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय आरोना लोगोफोर अननानै साबस्क्राइब खालाम प्लिज साबस्क्राइब खालामनो अननानै साबस्क्राइब खालामदो आरोना वाव बाय बाय